हे लोगोफोर नोंथांमोनखौहाय दिनैनि बे गुबुन मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानैनो एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर आं दिनैहाय मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों स' लोगोफोर जाय बिथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय इन्ट्रेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर आं दिनैहाय 2 बोसोरसो आगोलहाय जेबि फिल्म प्रडाक्शन बेनारनि गेजेरजोंहाय फैनाय आरो जेसुस केरकाटारि बिथांनि डाइरेक्शन होनायाव जोनोम मोननाय आबुं सावथुन स' लोगोफोर जाय सावथुननि मुङानो जादों साइखं दे लोगोफोर जाय भिडिअनि स्टोरी आरो स्क्रिप्टखौनो होदोंमोन बिथां पंकज लाहारियारि लोगोफोर जा बे साइखं आबुं बर' सावथुननिनो पार्ट 1 भिडिअखौहाय मैयाहायसो जेबि फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेलनि गेजेरजोंहाय रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर स' बेनिखायनो लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे साइखं आबुं बर' सावथुननि पार्ट 1 भिडिअखौहाय नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो जेबि फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेलनि गेजेरजोंहाय नायहैबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर नेक्स्ट पार्टखौ नायनो थाखाय नोंथांमोना माबायदि एक्साइटेड जादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनाथ' बे साइखं आबुं बर' सावथुनावहाय गाहायनि फाव खालामनायखौ नुनो मोनदों लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो सिनायजोबखायोआनो दे एक्चुअली लोगोफोर जों बे साइखं आबुं बर' सावथुनावहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों अमप्रकाश केरकाटारि बिथांजोंनो लोगोसे हेलिना दैमारि बिथांखौ दे लोगोफोर आरो लोगोफोर रुबुल बर' जनु बसुमतारी अमित लाहारी जेसुस केरकाटारि पंकज लाहारी बिथांमोनजोंनो लोगोसे गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ जों बे साइखं आबुं बर' सावथुनावहाय नुनो मोनदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जा बे भिडिअनि प्रडिउसारावनो दंमोन बिरफुं बर' बिथाङा दे लोगोफोर आरो लोगोफोर केरिय'ग्राफखौ खालामदों बिथां लेसान रामिया दे लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे साइखं आबुं बर' सावथुननि पार्ट 1 भिडिअखौहाय नायाखै अब्ला बे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव थांनानैहाय नायहैबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट पार्टखौबो नायनो थाखाय नेनानै थाबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि नटिफिकेशन बा आपडेटफोरखौ मोननो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर आरो खाथियाव थानाय बेलनि नटिफिकेशनखौबो हल' प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना आं आपडेट होनाय भिडिअखौ थाबैनो मोननो हायो दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदों अब्ला नोंथांमोना भिडिअखौ खनसे लाइक खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर